बुबाग्रा बीर विक्रम किशोर मानिक बहादुरनि आचाइबा सालनोरगै सातजाद हांकर बेरेबनि लुवाजिमु ओ पान्दानो गिदिंगै कुशनो हहमददम अंलाइखा त्रिपुरा हास्तिनि लाइबुमा हुकुमु मुकुमु बाय गदालजाक बुबाग्रा बीर विक्रम किशोर मानिक बहादुरनि आचाइमा सालद्रगै सालग्रा त्रिपुरा हांकर तांबतां नाहारजाखा स्रांसालो फुंगजां जरावनो सातजाद कम्युनिटी हलो हांकर बेरेबनि आचाइमा सालपालाई जाखा हास्तिनि कथम तै हुकुमु दागि खुंतां बेदेक तै सालथां त्रिपुरा हांकर परिषद सातजाद पंचायत समिति साब्रुम नगर पंचायतनि चुबामुंबाय अपान्दानो लुवाजि जाखा बुबाग्रा बीर विक्रम लाइबुमावो तामो खलाई गलांखा त्रिपुरानो हामक्राय खलायनानि बागै बिनि सामुं तांलांमा रकनो बरम रिवै कताल आचाय संनो बिनि मुकुमुरकनो सावै मानदिनानि बागै खरसा जाखा अपान्दावो हास्तिनि गजाम लाइबुमा रक सैलायो सिमि सैजागै तंया बरक रकनि लांमा रों हुकुमु हदा हामक्रायनि बिसंतै अलाइबुमा गथां तंगो हायनि बागैनो बुबाग्रानि आचाइमा सालनो पालायना नांककमानि हिनै खाख्लायखा मानजाकनाय नारुवायरो আজকে আমার পূর্ব বক্তারা বলেছে যখন রাজন্য শাসন ছিল এই রাজন্য শাসনের মতে पान्दावो नारवाय अक्रांगै मानजाखा सालग्रा त्रिपुरा हांकर परिषदनि सभाधिपति दीपक दत्त नारवाय मतम अंगै मानजाकनाय रक अंखा एमएलए माइला फ्रोमक सातजाद पंचायत समितिनि चेयरमैन प्रभास लोट साब्रुम नगर पंचायतनि चेयरपर्सन रमा पद्धार दे आको संग्रक बेरोरी